का कलर थोड़ा हल्का है ना तुम्हारे से। हाँ हिमसा कम प्यार करता है इसलिए कलर हाँ यही बोलने वाली थी मैं भी। हाँ हिमसा कम प्यार करता है। हाँ, हिमसा की क्लास लगेगी अभी। हेलो माब्रै दङ नोंथांमोना आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। दिनै माने आलासिफ्रा थांगोन ओंखायनो आं आरो दिनै एसे बिजि आरो ओंखाम संनायाव बिसोरखौ थाब संनानै जाहोनोसै आरो गाबोन बिसोरना अफिस दङ ना बयहाबो ओंखायनो सानसेआवनो थांगोन आरो दिनै दा ओंखायनो आं ओंखाम संगासिनो आरो बे न'नि बे न'खौ ओंखारदोंमोन मा अबस्था जाना दङ बे लोगोफ्रा बिसोरनि माने मा होनो बेफोरखौ लेपटप लाबोदोंमोन आरो खामानि मावनो अफिसनि दा बेखौ सुनांगोन दिनै सुला बाथरुमाव दोनहैनोसै आरो आलासिफोरखौ जाहोनो आरो राजमा बानायदों आरो राजमा दा बयल खालामगासिनो कुकाराव एसे बनलेस चिकेनबो अर्डार होदों माने लोगोफोरखौ जाहोनो आलासिफोरखौ मैयानो माने ओंखाम संनाया हराव एकदम बुरजायैनो दङ बेखौनो फ्राइड राइस बानायनो हागोन आरो बे बनलेस चिकेनजों चिकेन फ्राइड राइस ओमफ्राय राजमा बानायनोसै आरो एकदम दाख्लैनिफ्रायनो सानथामसो जाबाय राजमा सोमना दोननाया गाज्रि जागोन ना ओंखायनो दिनै बानायनो होनोसै आरो लोगोफोर नै मैया हेना लगायदोंमोन ना बेनो माबायदि नुदों आंनि हेना लगायनाया ओरैनो नामबो लिरना होदों हासबेन्डनि हिमसा दा आलासिफ्रा थांबासो गाबोनफोरसो न'फोरखौ साफा खालामनांगोन एकदम लेथ्रा जाना दङ ना लेबाजा जाना दङ जेबो नङा बिदि मानसि फैबाय बा आलासि फैबाथ' जाखायोनो ना बिसोरबो गावनि न'नि बायदिनो मोनो जोंनाव फैबाथाय जोंबो मोजां मोनो आरो जिहेतु रावबो जोंहा बेबो आलासिफोर गैया नालाय दिल्लीयाव बिदिनो आरो ये देखो पूजा क्या कर रही है मेरे जो मनी प्लांट है ना उसको वो अच्छे से सजा के अभी रख देगी। अभी इसका काफी सारा जड़ निकल कर आ गया इसका रूट्स छोटे छोटे निकल के आ गया। तो अभी हम इसको इसमें थोड़े बड़े साइज के उसमें रखेंगे तो यहाँ पे कितना क्यूट लग रहा है। हाँ मैंने आप लोगों को दिखाया था ना ये वाला किसने मतलब गिफ्ट दिया बोला था ना यही लड़की है पूजा बहुत अच्छी सी ऐसे बना सकती है। कल भी देखो दिखा ना बाहर आते हैं हमारा मेहंदी दिखाते ना आं जे नोंथांमोनखौ खोन्थादोंमोन ना बे माने मा होनो बे गिफ्ट होदों होननानै बे पूजायानो आरो बेनो पूजा और कल हमने लगाया था ना देखो उसके हाथ में कितना ये मैंने लगाया ये अमोद ने लगाया ये अमोद की कलाकारी है उसने सन बनाते बनाते सनफ्लावर बना दिया। और ये हाइना की मेहंदी है। हाइना ने क्या करा रात को मेहंदी को पानी से धुल दिया इन्हें पता नहीं था ना हाइना का कलर थोड़ा हल्का है ना तुम्हारे से। हिमसा कम प्यार करता है इसलिए कलर हाँ यही बोलने वाली थी मैं भी। हाँ हिमसा कम प्यार करता है हिमसा की क्लास लगेगी अभी दा नुबायना नोंथांमोना बिनियाबो जि मोजां कालार फैदों हरावनो आरो मोनायावनो एसे दैजों साफा खालामना होदोंमोन ओंखायनो बे बारा कालार फैयाखै आरो बिनिया जि मोजां फैदों आरो बे हरसे दोनबायना दा बेखौ नैबेहाय दोननोसै। हाँ थोड़ा सनलाइट अभी हाँ इधर से आएगा उसको मिलेगा हाँ लेकिन वहाँ पर अंधेरा भी है ना दा बेहायनो दोनबाय आरो नैबेखौ नै जोंना कुका संबाय थादों मा बानायगोन दिनै फ्राइड राइस मैयानि ओंखाम थाबोदों मैया लोगो सासे न'आव थांदोंमोन आरो न'आव माने अफिसाव थांदोंमोन बेनिफ्राय बे मेंबायनो बेनिखाय फैयासै दिनै फैगोन आरो बेनिखाय ओंखाम बाराय संदोंमोन ना जोङो बेनिफ्राय जाजोबनो हायासै दा थालांबाय ओमफ्राय बिनिनो फ्राइड राइस बानायनो हागोन आरो बेनि चिकेन फ्राइड राइस नैबे हारा गैयै बनलेस चिकेन लाबोदों आं बेखौ अर्डार होदोंमोन आरो बेखौनो दिनै फ्राइड राइस राजमाबो बानायखाबाय राजमाया नैबे मोजां नुदोंना लोगोफोर दिनै राजमा दिनै दा बिसोर जाखांनानै दा सासेया फैयाखै लोगोआ बे फैगासिनो आरो गावनि गारि दं नालाय गाव हारसिं आरो संनोबो बियो बादोंना ओंखायनो लोगोफ्रा बेहायनो दङ दा ओंखाम जाफैगोन आरो बियो दिनै राजमाजों चिकेन फ्राइड राइस आरो दिनै आरो मैयानि एसे बे थाल'जों संनाय नाबो एसे दङ आरो बे बेसरजों संनाय नाबो दङ आरो बिनि थाखाय जोङो संदोंमोन ना मैया लोगोनि थाखाय दा बिनि थाखाय दोननाय जादों आरो दिनै बिनो संदों राजमाखौबो बि संबाय दा माने फ्राइड राइसखौबो चिकेन फ्राइड राइसखौबो बि संसैनो आरो राजमाखौ बि माने बिराद गोथाव संखायो आरो आं बारा माने माबा खालामखाया दा सिम्पोल बानायो बि माने एसे मोजां बानायो आरो बांसिन जोंनि लोगोआबो मोनफैबाय बेनिफ्राय जोंना सब रेडि जाबाय एथिं दावदै एवबाय थादों बेनिफ्राय मैयानिनो थाल होदों ना आरो बेनिफ्राय बेयाव मा दङ रायता दङ बेनिफ्राय राजमा दङ बेयाव ओंखामहाय आरो बानायदों बेनिफ्राय मैयानि नाबो दङ बेखौबो गरम खालामगोन दा आरो बे चिकेन फ्राइड राइस ये रहा कल जो मिसिंग था आज आ गया आज पूरा बनेगा फ्राइड राइस चिकन फ्राइड राइस कल का मछली
कल का ये भी मछली, अंडा फ्राई, रायता, राजमा और गुलाब जामुन। मतलब सब बुकर है। खाओ खाओ खाओ। लोगोफोर जों माने मा होनो जोंना न'आ दिनै खालि खालि जाबाय आरो लोगोफ्रा थांजोब्बाय दा एफा सानथाम सानब्रै थानानै थांबायना ओंखायनो एसे माने फार्स्टआव एडजास्ट जाहैबाय मोनदों आरो न'आबाथ' खालि खालि दोननानै एकदम मोनदों आरो निजोम एकदम स्रि स्राय जाबाय आरो आरोबाव आवगायनि जोंनि लाइफआव आरो बेक टु आवार लाइफ आरो जोंनि सानै मानसिनि बिसोरबो मोनहैबाय आरो बयहाबो गाबोन अफिस दं नालाय ओंखायनो थांनानै एसे रेस्टबो लानांगोन आरो बिसोरो बेचेलर ना जिबो सुवाखैमोननो जि सुनांगौनो ओंखायनो बिसोर ओंखाम जाबाय ओंखाम जाखांनानैनो थांबाय आरो बिसोरो मोजां लांबाय बिसोरो बिदिनो फैनानै जोंनाव माने बिसोर आवगायाव फैबाथाय आरो अनलि सेटारडे सानडे बा मा होनो माने हरनै सानसे इदि थायोमोन आरो हरनै इदि ओमफ्राय सानसे फुल इदि थायोमोन आरो खिन्थु एबार बिसोर एकदम मा होनो हरथाम थाबाय हरथाम सानथाम थाबाय बिसोरो ओंखायनो आरो जि माने मा होनो बोरमा बेदर जाबाय माने मा होनो दाउ बेदरबो जाबाय ओमफ्राय जोंनि बर'नि खाजा आरो बेखौथ' जाहोबाय नोंथांमोना नुखादों मैयानि भिडिअ'आव बे थारुनजों ना बानायना संना होजाहोबाय बे डिब्रुगड़नि लोगोआ बिराद मोजां मोनदोंनो आरो बियो बिराद गाव बे बर'नि जोंनि जाग्राफोरखौ बिराद गोथाव मोनो बियो जाबाय थायो खेबसे बेखौ माबाबो जादोंमोन अमा बेदरजों हा सबाय जाहोदोंमोन खारैजों संनानै आरो गावनो संनानै जाबाय थायो दा जि संबाय थायो बे गावनो आं खोन्थाबाय थायो आरो बिदि आं दिनै सबायजों जाबाय अमा बेदर दिनै गोथाव जाबाय बिदि होननानै आरो बिदि माने मोजां नाङो आरो माने गावनि जे जोंनि कालसारखौ सोरबाबो माने मोजां मोनो आरो जोंनि कालसारनि माने बिदि फुड बा कुजिनफोरखौ जे मोजां मोनो बिदिबा गोजोननाय मोनो आरो गोसोखौ जिखि जाया माने बयबो फोरोंनांगौ सोलोंबा मोजां आरो बयबो माने बिसोरबो जानो मोजां मोनो नालाय ओंखायनो आरो जोंबो मोजां मोनो आरो बे जों संना होबाथाय जेब्लानाखि बेयाव गोथाव जादों दे आंबो संनांगोन होनबाथाय आंथ' बिराद देरहानाय बायदि मोनो आरो गावखौनो बिराद खुसि मोनो बेखौ होनहरदों सानसे बेखौ अमा बिबुजों नारजि मैगंबो जाहोगोन होननानै ओमफ्राय आं सोंबाय थादोंमोन आरो नों मैथा मोनजादोंना मोनजायाखै होननानै मोनजायाखै खोमा आरो दा बेयावथ' मोननोबो थाङा दा दिल्लीयाव मोनबाथ' आं बेखौ एकदम पाक्का संना जाहोगौमोन मैथाजों अमा संना जाहोगौमोन आरो दा जोंनो माने मोनजायाखै दा बहा बेखौ आरो जाहोनो दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव बाय बाय लोगोफोर